So लोगोफोर दायो बिदिब्ला जानानै दिन्थिनोसै माने जानोसै आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय संनाय खावनायखौ भिडिअ लाबाय थाला बोरिं मोनबाय होननानै लायासै ओमफ्राय जानायखिनिखौ भिडिअ लाबोनोसै होननानैहाय लाबोनाय जाबाय ओमफ्राय आंनिथिं ओरै साइड साइड सान्थ्रि मानै दं दे लोगोफोर बिसोर नुजानो हायानो ओंखायनो बिसोरखौ देखायला ओमफ्राय नै बिथिं खामफ्राम दङ ओमफ्राय नै बिथिं आगै सिमा दं मिथुनि नामा चेन्ज जाबाय दे लोगोफोर नोंसोर मिथु मिथु होनबाय थायो होननानै रागा जोंना ओंखायनो खामफ्रामसो जाबाय दै मोजां मोनदों खामफ्रामखौ हाय लोगोफोर नै दिनैनि जानायनि लाहार फाहारा जोंना नैदो दायो माबा जानाय भिडिअखौ लाबो होननायखाय नाया बेयावबो दंबावो ओमफ्राय नायदो नै बेनो जाहैबाय टमेट'जों मा होनोमोनलाय बेखौ काबिलि बुट ओमफ्राय बेयो मुदुफुल बिबारजों आलु ना फ्राय ओमफ्राय बियो मुगु बुट जुलुकिया दालिजों आलु बेखौनो जानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दे लोगोफोर दायो जानोसै वाव टेस्टि नुदोंना नुवाखैथाय ओंख्रिफोरखौ वान बाइट नोंसिनो होग्रोनोसै बिराद गोबावनि उनाव दालि मिथु संख्रिखौ लानो एसे देलाय फुनलाय आगै सिमा बे मुगुआव नेमु सेबनानै जा आं मोजाङै मिक्स खालामनो जासै आं माने थाइबें होदो आं माने थाइबें जाया होननानै लाखिया थान्दा हाबहाबदोंहाय आंना माबा गजुबाय थादों मानसिफोरखौ भिडिअ जि बानलु जानाय नुयो आंबो जानाय थांथों गोसाथारमोन मारै बिदि जायोहाय होनबाबो जाथारनि आंबो र' खिन्थु इन्ट्रेस्ट नांदों मोदोमफ्रु थार जानानै मिडिगल मिनानै थैलाजोबनोसै आगै सिमाया मेडिकेलाव लांग्राया नोंसोर सानै दङा टेस्टि जामारदों ओंखाम ओंख्रिफोरा बानलुजों ना नों डाइरेक्ट गुदुङावनो खोब्बायना सेपेटा जाबाय नाखौबाथाय जाला मोनोहां आंना अमा बेदरा मिथु मैथाया दङ गाबोन जागोन ना मैथाया अमा बेदरखौ खैथा जाखो 2टा बाजिलायबायना ओंखाम जानाय रोङा दिनैनि ब्लग गाबोनसो आपल'ड खालामगोन खिन्थु थोरसि फिसासो जाबाय माखौ जागोन माखौ जाबाय आं kamu kadang-kadang आलु बोहदों दालियाव मिनि फिसाफोर मिनि आंबो बेयाव माइक मोनसे लानांसिगोन अर्डार खालामनो होदो Osima nadeng lagi kan ya?
lwgwfwr आंना सबसे फेभरेटआ नैबे मटरजों टमेट'आ जाबाय नामा हे ओंखाम लायदों आसोला थालखौलाय ससे फोरानो हासांगा siapa sama dia semua juga video देखायथारनांगोन जादो ओंखामखौ आंनो बेसे हरनांगौमोन मिथिगौ ओंखाम एसे लादेरबाय लोगोफोर मा होनो आगै सासे कमेन्ट खालामदोंमोन आरो आब'आ ओंख्रि गोथावबाल' भिडिअ लाबोयो नामा होननानै ओंखायनो दिनैनाबो गोथाव खिन्थु होमबाबो ना भिडिअ लाबोबाय ओंखायनो ओंख्रिया बारा गोथाव नङाबाबो लाबोबाय गोथाव जादों ने आगै ना दाना गबाय ससेखौनो जानो हायाखै माने जानोनो हायासै दालिखौनो जानो बावलांबाय ओंख्रि बुरजा मोनसे संनानै जानो बावो नङा आलासियाबो अमा बेदर जाया लोगोफोर एसे दुखु आं ओंखायनो बोरमाबो जाया नामा बोरमाबो जाया मैथाजों अमा जानो गाहाममोन गाबोन फुङावनो लकेल दाउ लाना फै थांगोन नै गाबोन थांगोन ना देवार थांनांला बेखौनो थाङो भैरबखुन्द' नुबाय अब्ला हिनजावबा 11टासोआव जों लांगोन ना नोंखौ भैरबखुन्द' जों लांनायखा बयबो गारो लोगोबो थांना फैदो हा लोगोबो थांना फैदो आंखौबो लांफाया माया आंबो थांगोन थांनाया दा मा दोङो बेयाव दाथ' गरम बोथोर ना दुगैनाय मानाय जासिगोन सुइमिं पुला भर्ति जासिगोन एबार थांबा सुइमिं पुलाव दुगैगोन हे माहा गय मोनबावगोन दा जों आगै
또 힘들어. लाना फैनोसैथ' बैयाव बे दखान दं खालायबानो ना हाला लोगोफोर थेंक इउ स' माच जाय जाय फुल नायबाय ओमफ्राय जाय जाय फुल नायखो भिडिअखौ कमेन्ट खालामहरदे थेंक इउ स' माच बाय बाय